मैया जोङो बाबुखौ नायनानै फैदोंमोन हस्टेलनिफ्राय ओमफ्राय सानै मानसिया फैनानै अमा आदार होदोंमोन आरो आंनि फिसाया अमा आदार होनायावनो लेंलांनानै बुदों आरो बिसोरो गोदना सिथेदों बुदों जानो ओमफ्राय आं खारलांनानै न' खाथिनि मानसिखौहाय गाबज्रिदों गाबज्रिनानै बिसोरबो ओंखारबोदों ओंखारनानै हांखौनो मोनाखै बुनाया बुथारखागौमोन बेखौहाय मोजाङाव फैजानो लुबैयो आं बेखौनो नाजायो बयबो अनलायनानै संसार आंहाबो उननि खोथा दङ फिसा दं मा दं फोरोंनांगौनि खोथा दङ दा फिसाया लाइफआव गैयाबा आं मा खालामनानै जेनेबा फोरोंनो फिसाखौ सोर नायगोन आंखौ रावबो गैया आंहा गिबि गिबियावनो आङो बे बर'नि खौरांगिरि लाफैनाय फंबायफोरनिसिम बेलासि समनि गोजोननायखौ बावग्रोनाय थाबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि एक्स एनडिपिनि सासे गोबाव सम बर' जाथिनि हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावबोनानै मोजांबाबो गाज्रिब्लाबो प्रमद बर' आरो धीरेन बर' आरो गबिन्द बसुमतारी आरो रन्जन दैमारि सारमोननि दैदेननायनि गेजेरजों थांनाय 27 जानुवारि 2020आव जुदि मोनसे बिटिआर रेकर्ड जालाखांबाय दा बे बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जों गासिबो एक्स एनडिपि जाबाय जों साफा साफा पाब्लिक जाबाय साफा साफा नागरिक जाबाय दा नैबे खेत्रआवहाय जे जोंनि एक्स एनडिपिनि सासे मावथि गसाइगावनि बिमुलुग ब्रह्म आरो आफादावहाय मा होनो मोगथां ब्रह्म दिनै बिथांखौहाय थांनाय हरावहाय 8:30 समावहाय माखासे सिनाय मोनै दिनै बुंदों आरो बिथाङा सासे सिनायनो मोनो होननानै बुंदों दिनै बिथांमोनहा मैया नैबे 8:30 समावहाय हर समाव फैनानै बे जोंनि एक्स एनडिपिनि पिनि जे सासे वार्कारखौ दाय गैया खोथा गैया बाथ्रा गैया हराव फैनानै लेंना लांनानै जे आक्रमन खालामदों बिनि सायाव आङो सासे एक्स एनडिपिनि जानानै जोबोद दुखु मोनदों आरो आं बेखौनो खावलायनो नागिरदों जे दिनैनि थारिखआव जोंनि एक्स एनडिपिनि लिडार आरो केडार्स गासैखौबो दिनै जिबायदि दिनै माखासे मानसिफ्रा जुदि बेबायदि जुदि गाज्रि जुदि नोजोर होदोंब्ला बियो जोंनि थाखाय मोनसे सानथावना बाथ्रा दा बेनिखायनो आङो जाहाथे मैया जालांनायनि जाथायनि उनावहाय आरोबाव बार जाया बेनि थाखाय जोंनि गासैबो एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो केडार्सफोरनिसिम लानानै जाहाथे जोङो बयबो सजाग जायो जाहाथे बेफोरबायदि जाथायनिफ्राय जोङो जानगाराव थानो हायो आरो सोरबा जुदि बिदि आक्रमण आरो एटाक खालामोब्ला जोङो एक्स एनडिपि हिसाबै जोङो मा होनो ज' जानानै बिथांमोननि सायावहाय जोंबो सिन्दारा खालामनो बाध्यता जागोन दायो आं मिथिदों फंबाय मोगथाङा दिनैहाय एपिआर होबाय आरो बिनि गेजेराव बिथाङा बुंदों मा सासेखौ सिनायो प्रान्जल ब्रह्म लकेलनिखा होननानै बुंदों दायो बिथाङा बिथांनि मुंखौ बुंदों आरो दाना बिथांनि मुंखौनो लानानै दिनै केस होनाय जादों जुदि गमामायै जुदि बे केस होजानायनि नामा जुदि एड्रेसा जुदि नंगौब्ला दिनैहाय आङो बुंनो लुबैदों जोंनि क'क्राझार जिल्ला एसपि आरो एडिसनेल एसपि आरो गसाइगावनि थानानि सासे असि इनचार्ज सारखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि मोगथां ब्रह्मखौहाय दाय गैया सोदै गैया खोथा गैया बाथ्रा गैया हर समाव फैनानै जाहाथे बेबायदि मोनसे एटेम्प टु मार्डार खालामफैनाय जाहाथे जाथायनि सायावहाय जाहाथे एपिआर होनाय बायदिनो जाहाथे सारमोनहा जाहाथे मोजां तदन्त खालामनानै बिसार खालामनानै होयो आरो बिथांखौ जुदि हमनानै मोजां मथे सोंनायनि गेजेरजों मा खारननि थाखाय जोंनि बे मोगथां ब्रह्मखौ बिदि बुथारनो नागिरदोंमोन बिनि सायाव तदन्त खालामनानै जुदि मोनोब्ला मोजाङैनो जुदि बिथांखौ पानिशमेन्ट होनांगौ होननानै आं एक्स एनडिपिनि जानानै सासे सिनियर हिसाबै आं खावलायनाय थाबाय आं दिनैनि थारिखआव बेखौनो बुंगोन जे जोंहा दिनै मोनसे मोजांबाबो गाज्रिब्लाबो एक्स एनडिपिआ 30 बोसोर दावहा नांबोखांनायनि उनावहाय थांनाय 2012-13निफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों ज' जों लोगो नांनानै एनडिपिनि मोनब्रै फ्लेक्सननि गेजेरजों जोङो सावरायलायनायनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकार आरो एनडिपिजों मोनसे मोजां गोरोबथा एकर्ड लाबोखांबाय बे एकर्ड लाबोखांनायनि उनावहाय जे जोंनि गेजेराव जे बिदि जाबावनांगौ आं बेखौ सानाखैमोन आं बेखौनो दिनै बुंनो नागिरदों जोङो दिनै एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोंनि बे बिटिसि ओनसोला बा बिटिआर ओनसोला दिनै मोजां मोनसे परिबेस मोजां मोनसे थासारि फैदों होननानै बुंदों जुदि फैदोंब्ला दिनै मानो बेबायदि महर जानो मोनखो जादोंब्ला दिनै खारसे बिरसे मानो जोंनि एक्स एनडिपिनि सेंग्राफोरखौ मानोहाय फुथुलाफोर बाजि मानो बुलाबायनो नागिरदों दा बिनि सायाव आंनिफ्राय सोंथिया बेनो प्रमद बर' सार आरो जोंनि गबिन्द सार दानि बिटिसिनि डिपुटि चिफ बिथाङा दिनै जोंनिबो सानसे समनिनो लिडारखा आरो जों दिनैसिमबो लिडार गनायो आरो प्रमद बर' बिटिसिनि चिफ बिथांखौबो आं दिनै खावलायो अननानै जाहाथे नोंथांमोनहा जोंनि बे एक्स एनडिपिनि जे बेबायदि बार एटाक जाबाय थानो नागिरनाय बा आक्रमण खालामजाबाय थानो नागिरनाय बेफोरखौ जुदि नोंथांमोनहा जाहाथे
सावरायलायनायनि गेजेरजों सोर मानो बेबायदि खालामदों बेफोरखौ सिन्था खालामनायनि गेजेरजों नायबिजिरनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे बिटिसि हालामावहाय मोजां मोनसे थासारि लाबोफिननो हायो बेखौहाय आङो सारमोनाव रिकुवेस्ट खालामबाय। बेसिकेलि जोंहा एक्स एनडिपिनि गबिन्द बसुमतारी सारखौ लाफानानै गासैबो एक्स एनडिपिनि लिडारफ्रा जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि जालायनायावहाय जाहाथे रावबो दलर जिरायनानै थाया, मोजाङै जुदि खबर लालायलायनानै मानो बेफोर जादों बेफोरनि सायावहाय तथ्य रिपर्टखौ लाफैलायनायनि गेजेरजों जाहाथे जों खौसे जानानै जोंनि सेंग्राफोर एक्स एनडिपिनि सेंग्राफोरखौ इयुननि थाखाय जोंहा बासायलांनांगौ आरो मोजाङैनो जों ग्रें ग्रें संसार जालांनांगौ साथ्र'आव जों बयबो जाहाथे जिरायनानै थाया बिनि सायाव बयबो मोजां मोनसे कमेन्ट होयो, मोजां मोनसे इन्टारभिउ होयो जाहाथे इयुनाव बेबायदि दाजाथों। आरो आं बेखौनो खावलायदों प्लिज प्रमद बर' सार नोंथाङा दिनैहाय जेबायदि बिटिसि हालामाव मोनसे परिबेस मोजां फैबाय होननानै बुंदों, खिन्थु मोजां परिबेस जुदि जादोंब्ला दिनै मानो बेबायदि अबस्था जाबावखो? बेनिखायनो अननानै नोंथाङा जेरैखि जाया बे जोंनि दानि प्रसासननि जिहेथु दायथ' थानाय बिथांमोनखौहाय जाहाथे बे केसनि सायावहाय मोजां तथ्य बिसार आरो मोजां लेगेल बिसार खालामनानै कालप्रिटखौ बरननांगौ। बेनि जानानै आं दिनै बिनि थाखाय आं दिनै एक्स एनडिपिनि सासे सिनियर हिसाबै आरो CCBIनि सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि हिसाबै आं दिनैहाय गुरैयै खावलायदों सारमोनखौहाय। बियो जोबोद दुर्भाग्यजनक। बेबायदि जाथाया एक्सुवेलि जोंनि गेजेराव जानो नांलामोन। बेखायनो आं खावलायनो सानो जों अल एक्स एनडिपि बाव खुनु फेक्सननि खोथा गैया। बेबायदि जाथायफ्रा सोरनिबा लाइफआवबो जानो हागौ। बेनिखायनो जों खावलायदों बेबायदि घटनाफ्रा जोंनि एक्स एनडिपिनि रावनिबो सायाव बियो दाजाथों, जों बेखौ खावलायो। आरो जुदि जाय बुजाग्रा जों बिथांनाव जों स्टेटमेन्ट लाबाय, बिथाङा गावनो बुजिया बा गावनो मोनथिस'आ जे आंनि जिउआवबो जे बेबायदि सुथुर दं, बिथाङा गावखौनो मिथिया। बियो आरो माबा मोनसे सावरायनोब्ला बिथांमोना सानाव फैनानै सावरायनांगौमोन। हरनि 8:30 फैनानै बिथांखौ सावरायनो लेंहरनाय बा खोमसियाव जिरायनानै बिथांखौ लेंहरनानै बेबायदि गोदना सेथेनाय जोनाय बियो निस्सय बुथारनोनो फैदोंमोन होननानै जों बेखौ हमना लानो हायो। दा बेखौ जों बेनिखायनो जों खावलायदों एक्स एनडिपि जानानै जाहाथे बेबायदि जाथायफोरखौ जाहाथे खालामा। आरो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोर बा बिटिसिनि दैदेनगिरि चिफनिफ्राय लानानै डिपुटि चिफ बिथांमोना बिसोरनो बर'खा। बेनिखायनो बर'नि गेजेराव गावजों गावनि गेजेराव बेबायदि दावराव दावसि हिंसा हिंसिफ्रा जोङो जोबलांथोंसै होननानैनो जोङो एनडिपिआ जोंनि गासैबो हाथियारजों सोमावसारनायखौ 2020नि 27 जानुवारियाव जों फोजोबबाय। बेनिफ्रायनो जोंनि आखायाव हाथियारबो गैला। जों खुनु मोनसे बेबायदि हाथियारजों नांनाय बा जों अर्गेनाइजेसनबो नंला। जोङो दिनै पाब्लिक जाबाय। जों पाब्लिक हिसाबै सान्थियै गावनि बिसि फिसाखौ लानानै जोङो संसार जानो थाखाय जों ओंखारबाय। बेबायदि समफ्राव जोंखौ आरो बुथारफिननो फैनाया बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो जों खावलायो प्रसासनखौबो बिथांमोना जाय दायनिगिरि बिथांखौ एकदम गोख्रैनो जाहाथे हमनानै बिसार खालामो। आरो 6 जननि गेजेराव सासे सिनायदों, साबाखौबो जाहाथे बिथांनि दारैनो मोननो हायो, बेखौ जों खावलायो मिडियानि गेजेरजों बेखौ बुंनो सानथ'वाखै। जों बेखौ जेब्लासिम बे कालप्रिटखौ हमनो हागोन होमब्लासो जों बुजिगोन बियो बबे हान्जानि बा माखौ लानानै फैदोंमोन, मानो बुथारनो फैदोंमोन बा मानो बुफैदों, बेखौ जोङो उननि समावसो जोङो बुजिनो हासिगोन। जों दिनै हरनि समाव फैनायखाय जाय बिथांखौ नुदों आरो बिथाङा बुजाग्राया बिथांखौ प्रान्जल ब्रह्म गसाइगावनिनो वार्ड नं 4नि बिथांखौ सिनायदों आरो बिथांनि दारैनो जों कालप्रिटखौ हमनो हागोन। अब्ला जों बिथांमोननि गासैबो षड़जन्त्रफोरखौ जों बुजिनो हागोन। होमब्लानि समावसो जोङो बेयाव राजनितिकनि षड़जन्त्र दङ ना पार्सनेल ग्रास दङ, जों बेखौ बुजिनो हागोन। जों बाव खौसे गसंथागोन। जों दासिमावबो जों गोख्रोङै दं आरो थिगैनो दङ। बेनिखायनो जोंनि रावबो साथसेबो केडार्सफोरखौ एनि फेक्सन जोङो बेयाव जुदि सोरबा एटाक खालामोबा जों गणतान्त्रिक भाबै जों बेखौ दावहा होनाय जागोन। आरो जों बेबायदिनो जोंनि सेंग्राफोरखौ बा केडार्सफोरखौ लिडार्सफोरखौ जों बासायगोन। बियो माने बुस्थुखौथ' आं मिथिला। आंथ' फुङावनो 3थायावहाय फिसालाखौ नायनो होननानै आङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव थांदों। बरमा बाक्सा गोलैयो नामा बियो, बाव थांदों आङो। फिसालाखौ नायनानै फैनायाव आंहा लेट जाबोदों। लेट जानानै मथा मथि ब्रह्मपुत्रजोंहाय गसाइगाव स्टेसनावहाय 7:30सोनि एसे एबाबाव आं सफैदों। न'आव सफैनायाव 8थासो जादों। ओमफ्राय आङो मार्केटावहाय तिनालियाव ना फवासे लादों। लानानै फैनानै आङो दुगैनायनि सिगां अमाया आदार मोनजायाखिसै होननानै अमानो आदार होबाय थादोंमोन। थिग बे समावनो सानै मानसिया थांदों। थांनानै जाहैबाय आंखौ लेंहैबाय, आदालै नैबे ससे थांनो फै, बेयावहाय रायलायनि माबा होननानै बुंफैदों आरो आंखौहाय। दा आंथ' मिथिया, हाब होनबाय आङो, हाब मा रायलायनोब्रा होनबाय आङो। एसे फैयै नै बेवहायनो सेंग्राफोर रायलायनोनो होननानै बुंबाय आरो बिसोरो।
दा फैबाय आंबो ससेयाव नुफैबाय लेंबोथारबाय नालाय आंबो आखाइ सुखायाखै अमा आदार होनानै फैबाय नैबे जोंनि न'नि एसे मथा मथि 40-50 मिटारसोआवहाय माखासे टिम दं आरो बेवहाय बिसोरो दा टिम मा नुफैबाय आङो गोसोम गोसोम जिरायनाय दा नुफैनाय लोगो लोगो बिसोर सासेया हथात सिखारनानै फैबाय आंखौहाय फैनानै बारनानै जोफैबाय जोनाय लोगो लोगो आंबो सानबाय हाब मा जाखो लोगोफोर सानदों आंलाय माने जंखायदों दाना उनावहाय बारनानै जोखांनानै नाङैयावहाय आंखौ गोदोनायाव हमथेबाय गोदोनायाव हमथेनानै आङो खुनुरुखुम हसिख्रावनो हादों आरो बिसोरो 6 जनसो दंमोन सासेखौथ' सिनायो आङो सासेखौहाय नामखौथ' जोङो ओरैनो प्रान्जल ब्रह्म होनना मिथिगौ आङो बेखौहाय बिथांनि सायाव होबाय आङो बेफोर मानो होनना बुंबा आंहाबो लाइफनि खोथा दङ फेमिलि दङ आंथ' बेखौ मोनथिया आंहाथ' जेबो बिदि गैया आं जेराव मेराव थाङो आं हर सान बेरायो आंहा खुनु मानसिजों आं नांलाय खमलाय आंहा जेबो गैया आरो रावबो बुंनोबो हाया आंखौहाय आंहाथ' बेखौ मानि थाखाय जादों आं जेबो मोनथिया बेखौहाय आंनि सायाव जे मा टारगेट लादों आंहा जेबो माबा गैया आरो आंहा जानांगौनि उद्देश्यबो आंहा सम्भाबनाबो आं जेबो साना आरो आङो सिमाङावबो साना बिदिखौहाय दिनैनि सिगाङावहाय जोङो 2020नि 27-28 जानुवारियावहाय जोङो बिटिआर रेकर्ड खालामबाय आङो दा एक्स एनडिएफबि दिनैसिमावहायथ' आङो एक्स एनडिएफबि पि दासिमावबो आंनि नामा बिमोगथां आफादावहाय ओरैनो नाम मोजाङाथ' मुलुग ब्रह्म কিন্তু মানে কি এনেকুৱা ঘটনাটো হ'ব নালাগে আজিকালি আমি ইয়াতে সব মানুহ একেলগে আছোঁ ইয়াতে যিবিলাক মানুহ আছে বড়ো আছে মুছলিম আছে আমাৰ বাঙালী আছে সব কাষ্ট আমি মিলিজুলি আছোঁ কিন্তু কালি যিটো ঘটনা হ'লেতো বৰ দুৰ্ভাগ্যজনক কাৰণ এনেকুৱা ঘটনা হ'ব নালাগে মানুহটো ইয়াৰ পৰা কৈ আছিল যে মোক মাতি লৈ গ'ল ইয়াতে গ'ল আমি ঘৰতে আছোঁ ঘৰতে যাই কিনি মই আৱাজ পালোঁ কেনেকুৱা গাহৰিৰ নিচিনা কি আৱাজ কৰি আছে আমি তাৰ চালোঁ দেখি গলত পাৰা দৰ কিবা অন্ধকাৰত বুজা নাযায় গলতে ধৰিছে না ক'ত বা ধৰিছে বুজি নাপাওঁ কিন্তু আৱাজ হৈ আছে আমি যেতিয়া চিঞৰ বাখৰ কৰিছোঁ তেতিয়া তাৰ পৰা ইহঁতে দৌৰি গ'ল আমি ভাবিছোঁ চোৰ ডকাইত নেকি তেনেকুৱা হ'ব যেতিয়া আমি ওলাই আহিলোঁ ইহঁতে দৌৰি গ'ল তাৰপাছত আমি গম পালোঁ যে ইয়াক মাৰিবলৈ আহিছিল কিন্তু এনেকুৱা ঘটনাটো হ'ব নালাগে আজি বৰ্তমান যিটো সময় আমি সকলোৱে মিলি জুলি ইয়াতে আছোঁ এনেকুৱা হঠাৎকৈ যদি এনেকুৱা হয় আজি ঘৰৰ ভিতৰত ইহঁতে যদি কিবা কিবি কৰে আমাকে ধৰিব মানুহে আমাকেহে ক'ব পুলিচে আহিলে আমাকেহে সুধিব কিন্তু এনেকুৱাতো হ'ব নালাগে এইটো প্ৰশাসনৰ পৰা কিবা এটা ব্যৱস্থা ল'ব লাগে কাৰণ নহয় ঘটনাটো যেনেকুৱা হৈছিল এইটো খুব 8:30-9টাত যিটো ঘটনা হৈছিল এইটো বৰ খাৰাপ হৈছিল কাৰণ যদি আমি নেদেখিলে তো ইয়াক অৱস্থা তাৰমানে আপোনালোকে গমেই পায় কাৰণ যিটো আৱাজ হৈছে ইয়াৰ পৰা যদি আমি শুনি পাইছোঁ তেতিয়াহ'লে কি হৈছে কি ঘটনাটো হৈছে ইমান দূৰৰ পৰা আহিছে আৱাজটো আমি যদি চিঞৰ বাখৰ নকৰিলে হয় তেতিয়াহ'লে ইয়াৰ মৰি গ'ল হয় এনেকুৱা অৱস্থা হৈছিল কালি প্ৰশাসনক আমি কি ক'ম আৰু প্ৰশাসনৰ এইটো আমাৰ গাঁওবাসীৰ পৰা এইটো ক'ব বিচাৰোঁ যে যাতে এনেকুৱা ঘটনা নহয় ইয়াৰ কাৰণে চৰকাৰে যাতে ভালদৰে বা পুলিচ প্ৰশাসনে ভালদৰে চাই কিনি এইটো কি হয় কি নহয় এইটো তদন্ত কৰিব লাগে কাৰণ কি হ'ল কেনেকৈ কি হ'ল ইয়াক বা কি মাৰিবলৈ আহিলে কাৰণ এনেকুৱা যদি আজি ইয়াক মাৰিব কালি তাক মাৰি থৈ যাব এইটো নহয় না এইটো যাতে প্ৰশাসনে ভালদৰে দায়িত্ব লয় বস্তুটো না আমি দেখা পোৱা নাই কিন্তু আমি কলৰ পাৰত বাচন ধুই আছিলোঁ তাতে মানে কিবা একটা গাহৰিৰ নিচিনা এটা শব্দ হ'ল কোনে তাতে এনেকৈ কোৱাতে এজন মানুহ দৌৰি গ'ল ক'লা কাপোৰ পিন্ধা আছিলে যেতিয়া কৈছে চোৰ আমি ভাবিছোঁ এইটো চোৰ বুলি আমি ক'লোঁ তেতিয়া গোটেইখিনি দৌৰি গ'ল 5জন না 6জন আছিলে সিহঁতে দৌৰি গ'ল পিছত আমি হাল্লা কৰোঁতে তাৰ মাইকীজনী ওলালে গোটেইখিনি ওলালে তাৰপিছত চালোঁ যে বেবিচনৰ বাবাকে বোলে মাৰিলে আৰু এনেকুৱা কৰিলে চালোঁ আমি তেতিয়া আমি বেবিচনৰ বাবাকো কৈছোঁ যে আপুনি এনেকৈ গ'লে আমি ইয়াতে আছিলোঁ ওচৰতে আছিলোঁ মানে যে বাচন ধুবৰ কাৰণে আমি এনে দূৰৰ পৰাই দেখিছোঁ আমিতো চিনি পোৱা নাই